बा आइपुवालि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै दिनैनिफ्राय जोङो क्ल'ज खालामनाय जाबाय। बिनि मुल्य बिनि बेसेनखौ नों माने सुनो हाया बेनिखायनो जों रायजो राजाखौ फैगौ माने फेब्रुवारि दाननि जानाखि 1, 2 आरो 3 अक्ट'आव जानो गोनां जोंनि माने क'क्राझार जा थुनलाइयारि फोरबो बे फोरबोआव जाहाथे बाहागो लाफैयो बयबो बाहागो लाफैनानै जाहाथे साक्सेस खालामो बेखौहा जों खौरां बुंलायो जों खावलायनो हायो। Running short of time. Hi, hi. Hello. What's up? I stand before you all filled with gratitude. A feeling that comes from the depths of my heart. Gratitude for the people who have shaped me, guided me, and stood by me through this journey. First and foremost, I want to thank my parents. They have been my rock, always there to support me, cheer for me, and guide me with their wisdom. Their sacrifices are the foundation on which I stand here today. Without their unwavering belief in me, I don't think I would be here where I am right now. Next, I would like to express my heartfelt gratitude to the school authorities, including our teachers and mentors. Your dedication and passion for teaching go beyond the classroom. You don't just prepare us for exams, you prepare us for life. Every lesson, every word of encouragement, and even the occasional scolding that we get have made us better individuals. And of course, to my friends, how can I forget them? The people who make every day brighter, make challenges bearable, and who remind me to laugh even on tough days. Friendship is one of life's greatest blessings, and I feel so fortunate to have you all by my side. However, I would like to mention that recently we had lost one of our dearest friends. It's very sad to say. She had been struggling for months. She was a strong soul and she was brave till her final breath. This is not the first time for us. As 2 years ago, one of our friends, a dear one, and my childhood friend, had met with the same fate. Today, both of these souls are in heaven, gazing upon us. They will be missed as they were our part of family. They will never be forgotten till the end of our life. As I reflect, I realize how important it is to acknowledge the people who have contributed to our growth and success. So today, let's take a moment to appreciate those who have been part of our journey. I once again thank each and every one of you. Your love, guidance, and support mean the world to me. I
but for everything as I move forward in this journey of life. Thank you. Morning everyone, respected Father A, the director, Father Joseph, principal, your parents, teachers, and my dear seniors. It is my privilege and an honor to stand here today as we gather to celebrate the journey of the incredible class 10 students who are preparing to spread their wings and soar into the next phase of their lives. To our dear seniors, this farewell is not a goodbye, but a celebration of your achievements, memories, and the countless lessons that you have taught us. Your hard work, dedication, and perseverance have brought you to this moment. We wish you all the best as you embark on a new journey filled with excitement, challenges, and opportunities. To the proud parents sitting here today, this moment is as much yours as it is theirs. Your unwavering love and support have been the foundation of your success. On behalf of all of us, thank you for being the guiding light. With warm wishes and gratitude, thank you, and we hope you enjoy the program as we celebrate this special milestone together. Your hard work, dedication, and perseverance have brought you to this moment. We wish you all the best as you embark on a new journey filled with excitement, challenges, and opportunities. To the proud parents sitting here today, this moment is as much yours as it is theirs. Your unwavering love and support have been the foundation of your success. On behalf of all of us, thank you for being the guiding light. With warm wishes and gratitude, thank you, and we hope you enjoy the program as we celebrate this special milestone together. Thank you. The foundation on which I stand here today. Without their unwavering belief in me, I don't think I would be here where I am right now. Next, I would like to express my heartfelt gratitude to the school authorities, including our teachers and mentors. Your dedication and passion for teaching go beyond the classroom. You don't just prepare us for exams, you prepare us for life. Every lesson, every word of encouragement, and even the occasional scolding that we get have made us better individuals. And of course, to my friends, how can I forget them? The people who make every day brighter, make challenges bearable, and who remind me to laugh even on tough days. Friendship is one of life's greatest blessings, and I feel so fortunate to have you all by my side. However, I would like to mention that recently we had lost one of our dearest friends. It's very sad to say. She had been struggling for months. She was a strong soul, and she was brave till her final breath.
This is not the first time for us, as 2 years ago, one of our friends, a dear one, and my childhood friend, had met with the same fate. Today, both of these souls are in heaven, gazing upon us. They will be missed, as they were our part of family. They will never be forgotten till the end of our lives. As I reflect, I realize how important it is to acknowledge the people who have contributed to our growth and success. So today, let's take a moment to see those who have been part of our journey. I once again thank each and every one of you. Your love, guidance, and support mean the world to me. I hope to carry this gratitude in my heart, not just for today, but for every day, as I move forward in this journey of life. Thank you. だथुनलाइ फोरबो खालामनायनि गुबै थांखियानो जादोंमोन दि जोंनि ओनसोलखौ बिटिआर माने सुक्तिनि उनाव जोंनि ओनसोलखौ सिगाङै जेरैबायदियै गाज्रि हालोदजों माने साग्लोबजानाय होननानै बायजोनि मानसिफोरा साननानै लायोमोन दावराव दावसि दांगा हांगा जानाय ओनसोल होननानै सानना लायोमोन बेनिखायनो क'क्राझार ओनसोल एबा बिटिआर ओनसोलखौ एसे गिलु बालु ओनसोल होननानै बायजोनि मानसिया फैनो हाया होननानै साननानै लायोमोन दा बेबायदियाव जोंनि ओनसोला सुक्तिनि उनाव गोजोन थासारि फैबाय बयबो हारि हारिसाफोरनि गेजेराव अनज्लायनाय मोजां मोनलायनाय खौसेथिनि बाथ्राया फैबाय बे खौरांखौ जों दा हादोराव मुलुगाव बा गुबुन मानसिफोरनो जों माबायदियै मेसेजखौ हरगोन बिनिथ' मोनसे बिजों नांबाय एबा माध्यम नांबाय मिडिया नांबाय दा बिनिखायनो जों सानदोंमोन दि नोंथाङा बुंनाय बायदि दि थुनलाइनि गेजेरजों थारैनो जोंनि मोनसे हारिनि साननाय हनाय मावनाय दांनाय गासै बाथ्राखौनो फोरमायनो हायो आरो बे थुनलाइखौ गुबुन गुबुन हारिनि बा रावारिनि मानसिफोराबो फरायनायनि गेजेरजों बे खौरांखौ मोननो हायो बेनिखायनो मानव गेदेर बिथां शिव प्रमद बर'नि साननाया बेनोमोन आरो बेखौनो माने थुनलाइ फोरबोनि गेजेरजों जों फोरमायनो नागिरदोंमोन दि जोंनि भारतनि गुबुन गुबुन रायजोनि बा विश्वनि गुबुन गुबुन हादोरनि थुनलाइगिरिफोरखौ लिंना लाबोनानै जों प्रसार खालामनांगौ फोसावनांगौ दि जोंनि ओनसोला गुबुना साननाय बायदि अशान्ति ओनसोल नङा शान्तिनि ओनसोल बेनिखायनो गिबि जोंफोरो जेलानिखि थुनलाइ फोरबो जों खुंदोंमोन 2021आव 14, 15, 16 नभेम्बराव जों बेखौ गिबि खुंदोंमोन आरो मोनसे टीम आजावना लादोंमोन जाय टीमनि गेजेरजों जोंफोरो खौरां हरनो नागिरदोंमोन गुबुन मानसिफोरनो रादाब हरनो नागिरदोंमोन दि जोंनि ओनसोलनि मानसिया जोंफोरो शान्तिखौ लुबैयो गोजोनखौ लुबैयो बयजोंबो जयै खौसेयै थांना थानायखौ जों लुबैयो बेनिखायनो जोंनि गिबि बोसोरनि बे फोरबोनि थुनलाइ फोरबोनि मेन थीमानो जादोंमोन पोएट्री फर पीस थारमाने गोजोननि थाखाय खन्थाइयाथ' थुनलाइनि मोनसे ओरैबायदि माने आयदा जायखौ बयबो मोजां मोनो जायबो गावनि साननाय हनायखौ बेजों बिराद गोरलैयै फोरमायनो हायो बेनिखायनो प्रथम माने बे थीमखौ लानायजों लोगोसे आरोबाव मोनसे जों लाफादोंमोन खोथाखौ दि सिडुल एन्ड आनसिडुल मोर देन 100 लेंगुवेजेसनि माने खन्थाइगिरिफोरखौ जों लेंहरनानै पिसनि बार्ता होनांगौ गोजोननि बार्ता होनांगौ गोजोननि रादाब होनांगौ होननाय बायदि जोंफोरो लादोंमोन आरो बिनि गेजेरजोंनो प्रथम माने थुनलाइ फोरबोआव गिबि थुनलाइ फोरबोआव जोंफोरो मोर देन 100 लेंगुवेजेस
माने सिडिल एन्ड आनसिडिल लेंगुवेजनि खन्थाइगिरिफोर फैनानै गावसोरनि बिमानि रावजोंनो खन्थाइ फरायफोरदोंमोन आरो बिनि गेजेरजों ओरैबायदि मोनसे थासारि गिबि खेबावनो क्रिएट जादोंमोन दि थारैनो क'क्राझाराव जि क'क्राझारखौ बै समावनो जोंनि मानाव गेदेर बिथां शिबा बुंदोंमोन दि क'क्राझारखौ जों मोनसे ओरैबायदि नोगोर बानायनांगोन ओरैबायदि मुं होनांगोन जाय मुंखौ खोनाबानो बेयाव फैनो माने गोसो जायो गभर्नमेन्टनि SOP बा रुल बेखौ जोङो मानिनानै जों सोलिबोदों दा बेखौ जोङो दिनैहाय गभर्नमेन्टआ जोंनोहाय मोनसे अर्डार हरदों जे दिनैनिफ्राय दिनै 18 थारिख 18/1/25 बे दिनैनिफ्राय बे क्ल'ज जानांसिगौ होननानै जोंनो इन्सट्राक्सन हरनायनि थाखाय जों बे बुस्थुखौ दिनै फाइनाल जों डिक्लेयार होबाय कमिटिनि जानानै बा आइपुवालि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै दिनैनिफ्राय जोङो क्ल'ज खालामनाय जाबाय दा जोङो मथा मथि गाबोननिफ्राय जोंनाव जोंनि जिनिखि जोंनो फेसिलिटि होदोंमोन बे आइपुवालि पिकनिक स्पटआव जिनिखि नाव दंमोन जोंना बटिं ट्रेन दंमोन एभ्रिथिं जोंहा फेसिलिटि जों होदोंमोन बे बुस्थुखौ जोङो गासैखौबो जोङो गाबोननिफ्राय जों क्ल'ज खालामनानै होनाय जासिगोन खारन जोङो गभर्नमेन्टनि आन्डाराव सोलिनाय मानसि जों गभर्नमेन्टनि निर्देश मथे जों सोलिनांगोन दा बेनिखायनो गभर्नमेन्टखौ जोङो अनार होनानै जोङो जिनिखि जोंनि आइपुवालि पिकनिक स्पटनि जिनिखि जों दिनैसिम जिनिखि सोलिबोनाय 11 थारिख डिसेम्बरनिफ्राय दिनैसिम जिनिखि सोलिबाय जाय सुबुंफ्रा फैनानै दिनैसिम जिनिखि पिकनिक जाफैबाय लावखार ओंखाम जाफैबाय बे बिथांमोनखौ जोङो साबायखर बावबाय आरो नेक्स्ट इयाराव जिनिखि 26 इयाराव जाहाथे जोङो फैफिननानै दा दिनैसिमाव जेरैबायदि जोंखौ सहाय होफैदों बेबायदि होफैफिनगोन होननानै जोङो साफ्रोमबोनिसिम जोङो खावलायहरनाय थाबाय गभर्नमेन्टनि SOP बा रुल बेखौ जोङो मानिनानै जों सोलिबोदों दा बेखौ जोङो दिनैहाय गभर्नमेन्टआ जोंनोहाय मोनसे अर्डार हरदों जे दिनैनिफ्राय दिनै 18 थारिख 18/1/25 बे दिनैनिफ्राय बे क्ल'ज जानांसिगौ होननानै जोंनो इन्सट्राक्सन हरनायनि थाखाय जों बे बुस्थुखौ दिनै फाइनाल जों डिक्लेयार होबाय कमिटिनि जानानै बा आइपुवालि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै दिनैनिफ्राय जोङो क्ल'ज खालामनाय जाबाय दा जोङो मथा मथि गाबोननिफ्राय जोंनाव जोंनि जिनिखि जोंनो फेसिलिटि होदोंमोन बे आइपुवालि पिकनिक स्पटआव जिनिखि नाव दंमोन जोंना बटिं ट्रेन दंमोन एभ्रिथिं जोंहा फेसिलिटि जों होदोंमोन बे बुस्थुखौ जोङो गासैखौबो जोङो गाबोननिफ्राय जों क्ल'ज खालामनानै होनाय जासिगोन खारन जोङो गभर्नमेन्टनि आन्डाराव सोलिनाय मानसि जों गभर्नमेन्टनि निर्देश मथे जों सोलिनांगोन दा बेनिखायनो गभर्नमेन्टखौ जोङो अनार होनानै जोङो जिनिखि जोंनि आइपुवालि पिकनिक स्पटनि जिनिखि जों दिनैसिम जिनिखि सोलिबोनाय 11 थारिख डिसेम्बरनिफ्राय दिनैसिम जिनिखि सोलिबाय जाय सुबुंफ्रा फैनानै दिनैसिम जिनिखि पिकनिक जाफैबाय लावखार ओंखाम जाफैबाय बे बिथांमोनखौ जोङो साबायखर बावबाय आरो नेक्स्ट इयाराव जिनिखि 26 इयाराव जाहाथे जोङो फैफिननानै दा दिनैसिमाव जेरैबायदि जोंखौ सहाय होफैदों बेबायदि होफैफिनगोन होननानै जोङो साफ्रोमबोनिसिम जोङो खावलायहरनाय थाबाय गभर्नमेन्टनि SOP बा रुल बेखौ जोङो मानिनानै जों सोलिबोदों दा बेखौ जोङो दिनैहाय गभर्नमेन्टआ जोंनोहाय मोनसे अर्डार हरदों जे दिनैनिफ्राय दिनै 18 थारिख 18/1/25 बे दिनैनिफ्राय बे क्ल'ज जानांसिगौ होननानै जोंनो इन्सट्राक्सन हरनायनि थाखाय जों बे बुस्थुखौ दिनै फाइनाल जों डिक्लेयार होबाय कमिटिनि जानानै बा आइपुवालि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै दिनैनिफ्राय जोङो क्ल'ज खालामनाय जाबाय दा जोङो मथा मथि गाबोननिफ्राय जोंनाव जोंनि जिनिखि जोंनो फेसिलिटि होदोंमोन बे आइपुवालि पिकनिक स्पटआव जिनिखि नाव दंमोन जोंना बटिं ट्रेन दंमोन एभ्रिथिं जोंहा फेसिलिटि जों होदोंमोन बे बुस्थुखौ जोङो गासैखौबो जोङो गाबोननिफ्राय जों क्ल'ज खालामनानै होनाय जासिगोन खारन जोङो गभर्नमेन्टनि आन्डाराव सोलिनाय मानसि जों गभर्नमेन्टनि निर्देश मथे जों सोलिनांगोन दा बेनिखायनो गभर्नमेन्टखौ जोङो अनार होनानै जोङो जिनिखि जोंनि आइपुवालि पिकनिक स्पटनि जिनिखि जों दिनैसिम जिनिखि सोलिबोनाय 11 थारिख डिसेम्बरनिफ्राय दिनैसिम जिनिखि सोलिबाय जाय सुबुंफ्रा फैनानै दिनैसिम जिनिखि पिकनिक जाफैबाय लावखार ओंखाम जाफैबाय बे बिथांमोनखौ जोङो साबायखर बावबाय आरो नेक्स्ट इयाराव जिनिखि 26 इयाराव जाहाथे जोङो फैफिननानै दा दिनैसिमाव जेरैबायदि जोंखौ सहाय होफैदों बेबायदि होफैफिनगोन होननानै जोङो साफ्रोमबोनिसिम जोङो खावलायहरनाय थाबाय।